এটা ট্রাইবেল বেল্ট এন্ড ব্লক এটা বিষয় আৰু 6 শিডিউল এটা বিষয় দুটা একেলগে চলিব নোৱাৰে হয় 6 শিডিউল হ'ব নহয় ট্রাইবেল বেল্ট এন্ড ব্লক হ'ব 6 শিডিউলো পাব ট্রাইবেল বেল্ট ব্লকও পাব এই দুটা বিষয় মই ভাবে এটো সাংবিধানিকভাৱে কিমান ইয়াত মানে এডভান্টেজ আছে মই নাজানো কিন্তু এই বিষয়টো ভৱিষ্যতৰ দিনত বিজেপি চৰকাৰ বা আমাৰ চৰকাৰে এই বিষয়টো নিশ্চয় চিন্তা কৰিব লাগিব কাৰণ খিলঞ্জীয়া অসমীয়া মানুহে অসমৰ য'তে ত'তে কাৰ্বি আংলঙতো যাব পাৰিব বিটিআৰতো আহিব পাৰিব বড়ো মানুহে জনজাতীয় মানুহে অন্য মানুহে বিটিআৰৰ মানুহে গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে নে নোৱাৰে পাৰে নহয় ডিব্ৰুগড়ৰ মানুহে পাৰে নে নোৱাৰে গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে তো বিটিআৰত নোৱাৰা কাৰণ নাই खुलुमबाय रायजो राजा बयखौबो नैबे हर गेजेरावहाय हरखाबै भिडिअ लाबोनो गोनां जाबाय खोथाया जोबोद सिरियास आरो बेखौ इगनर खालामै खालामै दिनै बेफोरबायदि जाथाय माखासे इगनर खालामै खालामै अयभाससो जालांबाय ना मा मोनथि रोंला पलिटिक्सनि थाखाय हांखुर जानाय बर्तमाननि समनि जोंनि माखासे मुंखौ लाब्लाबो दाय जागोन थेवब्लाबो आं थोंजोङै बुङाब्लाबो नोंथांमोना बेखौ हमदांना मोनगोन माखासे स्वार्थ बा माखासे मावनाङि जिनिसफोरखौ मावनानै दिनै बिथांमोना हयथ' बेखौ रियलाइज खालामनांगौ नैबे दानि समावहाय खालामबायब्लाबो हयथ' बुंनो हायाखै जिहेतु बिथांमोना रोखा मोनथिबाय जे बिथांमोना मोनसे गोथौ हाखराव गाब्रबाय आरो थारैनो थगायजाबाय होननानै बिथांमोना बेखौ हमदांना मोनबाय हयथ' सोरबाया नुबाय नैबे खौरांखौ दिनै आरो गोबाङानो नुवाखै जानांगौ बा नुदोंब्लाबो हयथ' बेनि फारसे गोसो होथाबनानै मा बुंनो सानदों बेखौ हयथ' बुजि मोनाखै लासै लासैनो दिनै जोंनि जिमानखिनि सेक्रिफाइस खालामनाय पलिटिक्सखौ दोनथ'नानै आङो बे टपिकखौ स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि मेलेमजिबि सान्थौ गोनां दैदेनगिरि माहारि आफाद जिमाननाखि दं नोंथांमोना किसुमान पलिटिकेल फाइट्सफोरखौ गावजों गाव नारा नाथा जुजिलायनायखौ दान्दिसे सम साइडआव आनजायना दोनथ'नानै नैबे जोंनि नायल' जाल' माहारियारि आफादजों सहाय मोननाय मदद मोननाय दरं उदालगुरि समस्ति बियाबनि थांनाय जालांनाय एमपि बिसायख'थियावहाय देरहासार जालांनाय बा जोंनि बर'नि आशीर्बादजों देरहालांनाय दिलीप शइकिया बिथांनि ससियेल मिडियायावहाय थोंजोङै 6 शिडिउल ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बेस खालामना बुंनाय बाथ्राया साबेसेनि गोसोआवहाय सुहाबदों जुदि हाबाखैब्ला हाबहोदो बिथाङा बुंनाय बाथ्रायानो ओरैबायदि सु बिस गोनां सुनिख्रुइ खम नङा बा सिलाय गुलिनि दुंहाव बै अरखिनिख्रुइ गोथौसिन आघात खालामनाय बायदि बाथ्रा बिथाङा बुंलांबाय मोननै आयेन दाबसे जायगायावहाय सोलिया होननानै थोंजोङै बुंदों आरो बुंबावदों 6 शिडिउला मोनसे आलादा आयदा आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ मोनसे आलादा आयदा बे थिक बेसिमहालागै थिक बेबो 6 शिडिउल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक मोननैबो बेलेग बेलेग आयदा नाथाय बिथाङा जि मटिभजों बुंदों जि इन्टेनसनजों बुंदों जि पार्पसजों बुंदों बेवहाय स्पष्ट बेरखांदों जे बिथाङा नो डाउट सासे एन्टि ट्राइबेल व्यक्ति आरो बिथाङा बे पलिसिखौ थोंजोङै
जों नाफामफोरनि फारसेसो थोंजोङै दाखिना बुंहरदों। मानोना बिथाङा बेवहाय सोरबा ट्राइबेलफोरखौ गावनि आंगो होननानै बेवहाय मुंखौ लादों। माने ट्राइबेलफोरखौ बिथाङा सोरखौबा जों गावनि फेभाराव थानायखौ सायख'दों, गावजों बोजबना लादों आरो जोंखौ थोंजोङै आनज्रायनानै दोनहरदों। That means 6th Schedule आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जितु BTC आवहाय जि आयेन दङ बेखौ बिथाङा थोंजोङै नाफामफोरनि फेभारावल' बेबायदि बुंहरदों आरो बेलाफारसेथिं पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय बिथाङा बेखौ मोनसे बे आयदाखौ मोनसे होननानैहाय बे मोननै आयदाखौ मोनसे जानो हाया होननानै सिम्पेथि लानो नाजादों। बेखौ स्पष्ट नुयो। दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो खायफाया हयथ' बुजियाखै। बेनि गुवारै भिडिअ आङो लाबोगोन बा नैबे सोंथिखौ बिथांनि लाबोनाय माखासे गोथां गोथि जे नेग्लिजेन्सि लाबोनाय गोथां गोथि नेग्लिजेन्स खालामनाय बे बाथ्राफोरखौ जों माखासे दैदेनगिरिफोरनाव थांनानैहाय सोंगोन आरो स्पष्ट खालामना होगोन। बे खोथाया स्पष्ट, बेयो सासे एन्टि ट्राइबेल बेक्ति। दिनै एथ' साहस बिथांमोना बोरैहाय मोनखो? दिनै जोङो फिस होननानै जोंनि मानव गेदेर प्रमद बर' सारा बुंबाय थायो। दिनै जोङो फिसखौ नाङा होनना बुङाखै, नांगौ। खिन्थु फिसनि गेजेरजों मोनसे स्ल' पयजन जे जोंनि गेजेराव सोना गालांबाय, बेयो थारैनो जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि लाबोगोन ना? जितु बिथाङा दिनै जाय बिथांमोनजों आखाइ हमज्लायनानै सरखार दाबाय, दिनै बिथांमोननि फारसे कन्ट्रल गैला, बिथांमोननि फारसे बुंनो हाला, खुगा बेखेवनो हाला। दिनै जाय बिथांमोना बुंनो हायोमोन, बिथांमोनाबो दिनै बेबायदि बेक्तिनि सार्थआवहाय भट बिनानै बर' रायजो राजाफोरखौ आन्दोआव दोननानै दिनै जासे जानानै लाइ बिसिनाय बायदि नैबे बेक्तिया जोंनि फारसे, जोंनि BTCनि फारसे, जोंनि 6th Schedule मोन्थाय, जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सोमोन्दै बिथाङा बायदिसिना बाथ्रा बुंलांबाय। नोंथांमोना बेखौ खोनासंनानै गोसोआव दुखु मोनगोन ना मोना? दा बेबायदिजों जोङो थांफानांगौ, बेबायदिखौ समर्थन होग्राखौ जोङो समर्थन होनांगौ ना बेनि फारसे जों आवाज दैखांनांगौ? रायजोफोर, दिनै सैथो बाथ्राखौ सोराङाव लाबोनानै होयोब्ला सोरबाया बुंसोलायो बैसोरबायदि बेक्तिफोरनाव बर'नि थै गैया होननानै बुङो। दिनै आं बे बाथ्राखौ लाबोदों, हयथ' बिथांनि नोजोराव गोलैबायोब्ला दिनै आंबो सासे थै गैयै बर'सो जागोन। खिन्थु खोथाया बेवहाय आं स्पष्ट मेनसन खालामदों, बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौहाय दाखिनानै आं बुङाखै। जोंनि गेजेराव माखासे नन पलिटिकेल पार्टि दं जितु, अर्गेनाइजेसन दं जितु, बिथांमोनाथ' एटलिस्ट जे बेफोर जाथावि माखासे जाथाय, जोंनि फारसे जे एटाक खालामनाय, बेफोरनि फारसेथ' आवाज दैखांनो हायो ना? बिथांमोना हाया। एक्चुअलि दिनैनि समाव बिथांमोना हाया। मानोना बिथांमोना भुलखौ भुल हिसाबै लायासै। बिथांमोना बेखौ फोसाबनो नागारनानै दिनै भुलनि सायाव भुल, गोरोन्थिनि सायाव गोरोन्थि मावै मावै अयभासानो जालांबाय। बेफोरबायदिजों फिदिं फिदा दबथायनानै दमन खालामना दोनजाबाय। मा गोथौ सोमोन्दो लाखिदों बिथांमोना मोनसिगोन। नाथाय खहाया जों बर' रायजो राजाफोरनिसो जादों। दिनै जिमान सेक्रिफाइस खालामबोबाय दिनैसिम, बे गासिबो फैमाल जानो थांगोन जुदि बेफोरबायदि आखला जोंनि मोखां सेरावहाय, जोंनि सेराव जुदि नुजाथिबाय थायोब्ला।
खिन्थु बे मोजां लैखोन नङा भबिष्यतनि थाखाय। बेनिखायनो जोङो नुबोबाय दासान्दि पलिटिकेल केम्पेन पलिटिक्सनि केम्पेननि मुङावहाय दिनै खिन्थु जोंखौ बबेबा गोहोआ जोंनि फारसे अयथासारै गाग्लोबनो नाजागासिनो दङ। दा बेफोरबायदिखौ समर्थन होग्राखौ जोङो समर्थन होनांगौ ना जोङो बेफोरबायदिखौ समर्थन होग्रानि फारसे बिथांमोननि मावलांनाय बिथांमोननि जाखिनि मोनसे आन्दो खोमसियाव दोननाय बैफोर बाथ्राफोरखौ दिनै बेरखांहोनानै बिथांमोनखौ जोङो सोंनांगौ, सोंथि खालामनांगौ जे बिथांमोनखौ फेदेरनानै दिनै बर'आ मा मुलाम्फा जाखो, जों नाफामफोरा मा मुलाम्फा जाखो, आन्दलन खालामनानै जिउ बावसोमनानै दिनै जोङो बिटिसि काउन्सिलखौ जुदि जोङो प्रटेक्ट खालामनो हायाबा बिदि जोङो बखिजाबाय थानोसै नामा रायजोफोर?